बा हांग्रिमोनदि बा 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 बेनो नोंनि गुबै महरा हो। मालाय हौवानि सिगाङाव गावनि फिसायनि खोथा रायखुमाग्रा। आय' मा राजा, आंलाय नोंखौलाय मा रायखुमादों? नंगौखौसो बुंदों दा। आर माने आंनि अननायखौ नुमारा नोङो? बिखा सिनखावनांगौ नामा? हनुमाननि बायदि बिखा सिनखावनानै नै आंनि अननाय होनना खोन्थानांगौ। दरखार गैयालै बिखा सिनखावलायनानै अननाय खिन्थिनो। सरि ना अमा राजा, बुंफ्लांबाय। नोंबो अना नालाय, रागा जोंनाङा दे। आरे ओइ सन्थला खाफाल मोनदा, मा आंनि खिथु खिथुलाय? आंनि खिथुआव मा थाम्फै बादों नामा आंनि खिथुनि थाम्फैखौ होना होबाय थानो? बोरो नोंना पार्टनार फाथैया, नोंनि प्लेटआ बोरै? नंनायनि नङि काप प्लेट बायदि, गय फाथै बायदि जरा जरा थाबाय थाग्राया दिनै हारसिं फैदों जानोखाय लोंनोखाय हे। आय' अमा राजा, मा होनो होनलै, आंहा जानो मोनखाबाय, लोंनो मोनखाबाय। ए, माथो दाउला राजासो। औलै आब' हांग्रिमोनदि, आं जाबाय दाउला राजा, बयनिबो खाजा। फै जिराय, फै जिराय, फै। बेसेबा गोबावनि उनावसो फैदों जोंहानि न'आव। फै फै, जिराय फै। हा सोमस्रि। आयु दाउला राजा, अमा राजा मोनसो माथो। मा मोननो फैदों नोंसोरलाय बेवहायलाय? हा ओइ अमा राजा खलथा गला, बे न'आव फैनो थाखाय नोंनि पारमिसन आंनो नाङा, मिथिबाय? ओइ, बावबाय थायो नामा नोङो दाउला राजाया जोंहानि आमाइनि फिसाला होननानै? मा खर'नि थाखाय गोसोआव लानांगौ जाखो आंलाय बे दाउला राजाखौलाय? ना बबेबाफोर एगजामाव फैयो ना माबाफोर मुलिनो खाथियो? हा दरखार गैया बे दाउला राजाखौ, मोनबा बिनि खुंगुरखौ बुखुजोबगोनसो आं। ए फालथु। मालै अमा राजा, मा इसेबां गरमलै? सानखौनो मन'जोबना लाबाय नामा? हे, नों आंनि खुंगुरखौ बुखुनो हायोबा आं नोंनि भान्दारखौ बुफ्रुनानै मेलेमनि जायगायाव दोनगोन, मेलेमखौ भान्दार थानाय जायगायाव दोनगोन, मिथिबाय? लागाव। ओइ दाउला राजा, खुगायाल' गोबावबा जानाय नङा, एक्सनाबो थिग जानांगोन, मिथिबाय? आरे आरे बै सोमस्रि, सोमस्रि, मा मोनदों नों दाउला राजाजों? जेराव दाउला राजा बेयावनो सोमस्रि, जेराव सोमस्रि बेयावनो दाउला राजा। उनावबो आरो थगायजानानै गाबनाङाबानो जाबाय आरो। सोमस्रि गाबखौ खान्दुरिलाय। दे दाउला राजा, जिरायथ', आं दै लायना फैनि। ओइ सोमस्रि जाम्बि साला, गोसथोनो थाखाय सेंग्रा नागिरना मोनासैमोन नामा नोङो? बे कार्टुनखौसो मोनबाय नोङो, बे कार्टुन दाउला राजाखौ। जों माथो बयबो कार्टुनानोखा। नोंबो कार्टुन, सोमसियाबो कार्टुन, दाउला राजायाबो कार्टुन आरो आं सन्थलायाबो कार्टुन। ओइ सन्थला खाफाल जिला, खिथुआव नोंना रोदा सुबाय नामा? दाबो सिखारनो रोंला? हे, फै सोमस्रि सना, जोंहा सिङाव जिरायहैनि, बेयाव गोबोरखि मोनामसोदों। औहाय, गोबोरखि गोबोरखि मोनामारदों। गोबोरखि बहा मोनामदोंलै? गोबोरखियालाय माथो मोनामाखै। जों सानैखौ थफि गानना गालांलायबाय आरो बिसोरलाय जोंखौनो गोबोरखि होनदोंब्रा। बुजिबा माथोलाय अमा राजा एफा स्मार्टआनो। ओइ जावैसो, फैलाय गय बिफाङाव गाखोनो। मा आं मोख्रा नामा आं गय बिफाङाव गाखोनो? हाबाब जावैसो, न'आव रावबो गय बिफाङाव गाखोग्रा गैयैखायसो नोंखौ थिनदों। नोंबोथ' गाखोनो हायोना। पाग्ला, आंलाय मानो गय बिफाङाव गाखोलाबायनांगौ जाखो? ए थाब। आलासि जानो फैनायाबो सुख गैया। बिथिंजाय एक्स गार्लफ्रेन्ड, बिथिंजाय दाउला राजा, बिथिंजाय गय बिफाङाव गाखोनो थिनजाग्रा। है, आलासि जानायबो शान्ति गैयालै। ओइ, बेखौलाय बहा लांनायदों नोंलाय? नुवाखै होनबा दाउला राजामोन फैनायखौ? गार्लफ्रेन्ड लालायना फैलायदों, गार्लफ्रेन्ड। खोनाबायना अमा राजा? गार्लफ्रेन्ड लालायना फैदों, गार्लफ्रेन्ड, गार्लफ्रेन्ड। आरो सिख्लायाबो सोर मिथिगौ ना? सोमस्रि अमा राजा, सोमस्रि। एसा खोन्थाबावलै सांग्रिमोनदि, खोनायाखै बे अमा राजाया। खोनाबायना, दाउला राजानि गार्लफ्रेन्डआ सोमस्रि, अमा राजा, सोमस्रि। ओइ, खोमा फरदायानो जिलायनोसै, मासे गोसा गोसा खोन्थाबाय थादों नोंलाय। आल्ला, जेरैबो शान्ति गैमारालै। गय बिफाङाव थांनानै फासि नांना थाहैनोसैलां। दे सन्थला, नोंबो थाब थाब लोंदो। जागोन दे हांग्रिमोनदि। ए माथो आलासियानो हारसिंसो थानांबाय। लोगोआव जानाय लोंनाय थाफाबानो रावखौबो नाङालै आंनो, जौ दं बेनो थोजासे। ओमफ्रायलाय नोंखौलाय माथो खेबसे आतमंग्लायाव फैनायाव नुवाखैमोनलाय? बहाथो गोमानानै थायामोनब्रा नोंलाय? ए आं गुवाहाटियाव सुवालकुसियाव जि दाहैयो। आं न'आव बोसोरसेयाव खेबसेफोरल'सो फैनाय जायो। दाबो नै कर'नानि बन्द होनायखायसो फैनो मोनदों। न'आवनो जि दानानै गानबानो जायोना, मालायनाव थांनानैलाय मानो जि दाहैनांगौब्रा मालाय जायगायाव? माथो बुंनो आरो, न'खराव आंनो गेदेरसिन आरो आइ आफामोनाबो बारा खामानि मावनो हाबांला। बेनिखायनो आं जि दानानैनो जा एसे मोनो बेजोंनो न'खर सालायगासिनो। आयै, मा एसे दुखु नांथावब्रा। माथो खालामनो, बेखौनो खाफालनि लिरनाय होननानै सानना लाबाय आरो। जायगायावबो खामानिखौनो मोनबाङा माथो। आरो खामानि दङबाबो जों मावनो हाथावनायानो नङा। बेनिखायनो सुवालकुसियावनो जि दाहैयो आं। आयै, बेनोलै, माथो बुंबावनो आरो आं। बोरैबाफोर लथारियाव फैसा मोनबाय बायोबा एकदमबारे बर' सिख्लाफोरनि खामानिनि थाखायसो मोनसे फेक्टरि लुखागोनलै। बेयाव बर' सिख्लाफोरखौ गोजान गोजानाव मावनो हरा आङो, जायगायावनो जानो गैयि जानो गैयिफोरनि थाखाय मोनसे फेक्टरि खुलिखाना होगोन आं। जिनि फेक्टरि, दख'नानि फेक्टरि, गस्लानि फेक्टरि, देलायग्रानि फेक्टरि खालामजोबना होगौमोनलै आं। माहाजोनानो जायासै नालाय ब्रा। नोंबो जौ लोंनायखौ खम खालामदो, बेफोरबायदि खामानियाव गोसो होदो, अब्ला नोंबो माहाजोन जागोन, जोंफोरबायदि गोरिब गुन्द्राखौ हेफाजाब होनो हागोन। हागोन, हागोन, सिन्था खालामनाङा। जौ होननाय बुस्थुखौ हरखाबनो गारजानायबो नङा नालाय, दिनै एसे गाबोन एसे गारगोनब्रा। नों बेखौ टेनसन लानाङा। दे होमबा, नों दसे जिरायथ', आं गय बारियाव थांनानै फैनि। आयै, जौ बयनिबो गोजौ, मानसिफ्रा बयबो नायनो बासोयोलै जों सानैनि लोगोखौ। आरो नोंखौबो रायसोयो माथो मानसिफ्रा अना खानानै। जों सानैनि मोजां मोनलायनायखौ नायनो बायोलै जौ, नायनो बायो मानसिफोरा। गावहाबो बिराद दुस्थ' नालाय, बेनिखायनो मानसिफ्रा आंखौ लोंजानो बायो। नोंबो बारा थङालि बाङालि जानाङाब्रा जौ। ओइ जावैसो, नैबे फांसेनि फिथाइखौनो हाननांगौ। बेलाय माथो बिफाङानो गाहायथार, नोंबोथ' गाखोनो हायोमोन माथोलै बिखुनजो। ओइ फाग्ला बिजामादै, बेफोरावखि आं गाखोनो हायो नामा बुरै देहा? बिदिबाथ' सिख्लायाव खम गाखोयोमोनलै नोङो मोख्राथां माथां। हाय हानद', माबा फेक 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 बखिबाय थायो। देनां बोरायबा मा जाबावगोन नोंलाय? र'लै र' गाखोगौ। ए माथो गोजौसिम दावखोलांनो हालालै। आयु जावैसो, बेखिनियाव नांथाबाय नों। गोजौआव एसे नाथुर हरबासो थांनो हागोन दा। ओइ फाग्ला, मा नाथुरलायनाय बेलाय? आयु, बेवाइफोरालाय माथो गय बिफाङाव गाखोनोनो हायाखै? हायोलै, हायो, हायो। एसे नाथुर हरनाय थानांगौब्रा, एसे नाथुर हरलै, एसे नाथुर हरब्रा, होमबासो गोजौआव दावखोहैगोन आं। आयुहाय, गय थाइसे मोनजागोनाबो इसिबां नाथक ना। ओइ आइ बिखुनजो, गय बिफाङाव गाखोनायखौ इसिबां इजि मोनदों नामा ब्रा? दे नोंनो गाखो, आं नाथुर हरगोन नोंखौ। ओइ फाग्ला बिजामादै, आंलाय माबोरै गाखोनो हानांगौ जाखो? होमबालाय सानैबो नाथुर हरदो, बेवाइफोर बिखुनजोफोर। दे दासो जादों। दे नारखोबाव, नारखोबाव। दे दे, मा थाइसे जायगायावनो थाबाय थाखो? गोजौसिम गाखोलां। रलै र' र', गावसोरानो मोजाङै नारखोहराखै। देब्रा, मोजाङै नारखोहर। आंनो दिनैसिम अमा राजानि थाफ्लिखौ दांनो मोनाखै, आइजों आब'जोंसो दांबाय। दे बोलो हो, बोलो हो। दे दे दे, नारखोथार, नारखोथार। दे जावैसो, हारसिं थांदो आरोहाय एबार। जाथारबाय, जाथारबाय, दे जाथारबाय। ज' नों अमा राजा, हाला फाफि अमा राजाया माबायदि फालथुखा बियो, गावनि थाफ्लिखौ आइमोनखौ दांहोलायदों। मानो दुखु जालांलायखोलै बेहालाय? ऐ जालालै बे खर' लाव खलाय आंना। साला अमा राजा, अमा राजा, अमा राजा, आंजों थाफानानैबो अमा राजाखौ गोसोखांबाय थायो। नांलालै आंनो नोंखौ। ओइ दाउला राजा, बिदि दा खालामना। आङो दा अमा राजाखौ नुनायखायसो गोसोखांफ्लांदोंमोन दसेनो। आं नोंखौनो गोसोखांग्रा जासिगोन। प्लिज दाउला राजा, गारनानै दा थां। ऐ गैया, गैया, गैया। नोंनि बेबायदि गाफ्लानायाव गोजाव आङो। थां अमा राजाजोंनो। प्लिज ना, आंखौ बेबायदि गारनानै दा थां। सोर बुलायदों, सोर बोलाबदों, सोर गाबलायदोंब्रा? आंलाय जेबो फाथावनो मोनाखैसैलाय। सन्थला, आंखौ दाउला राजाया गारनानै थांबाय। नोंजों थांफानोसै आं। दे सन्थला। आंना थिखा लाखानाया मालायनि गार्लफ्रेन्ड गार्लफ्रेन्डखौ सामलायग्रा। ओइ सन्थला, दे जाबाय दे, सिखारदो, बारा लोंनांला, थांनोसै थुदो। आं सिख्लाफोरखौ हेफाजाब होआलै। सिख्लाफोरखौ हेफाजाब होबा आंसो दुखु मोनो। आं हेफाजाब होआलै नोंखौ। ओइ, आंहा माइब्रा जौ संनाय दंखायो, बेखौ लोंनो हागोन। थुना, आंखौ दोनलांदो न'सिम। माइब्रानि जौ, बिदिब्ला थांजायो। थुदोना, थांनोसै। अब्रा, लोंग्रोनि, दसे जिरायथ'।